खामानियाथ' दा जोबजोब्बाय ओमफ्राय दसे थानानै आङो थांनोसै। नानि नानि मा खालामबाय थादों नोंलाय? आदा नोंहालाय मानि खुसि ओमफ्रायलाय मानि मिनिनो? होद जाम्बि आं मा मिनिबाबो दाय जाबाय नामा? हो दुखु दं होननानै दुखु देखायबाय थानोसै। आंहा माबा खुसि जादों एसे बेखौबो मेगन दासाब्रा नानि। बेनिफ्रायथ' आं दिनै जोबोद खुसि माने आंना खेबसेहाय एसे नांथाना थानाय फैसा मोननांगौ दङमोन ना बे मोनदों नालाय बेखायनो नोंनो एसे आइनो एसे गांसे दख'ना लाबोफादों आङो। मा आदा न'आव इसेबां गिदिर जाथाय जादों नोंसालाय दा बबाव दं बेखौनो जेबो मोनथियाखै मानि इसेबां खुसि ओमफ्राय फैसा मोनदोंनो? नै नायदो नै दिनै बिदाया एसे मोजां नोंसिनि थाखाय माबा गांसे लाबोदों एसे मोजां माबा मोनसे बेखौबो मानो रागा जोंनांगौ जाखो दे? औ मिथिगौ आं बाबाया गोमादों नाथाय आंलाय मा मिथिगौ दिनै बहा गोमानानै दं गथ'आ आंबोथ' मिथियाना नागिरदों आंबो नागिरा नङा गामियावबो सानै साथामसो लोगोनावबो सोंहैबाय ओजों मानसिफोरनावबो सोंहैबाय गैयाथ' नुवाखैनो होनबा। ओमफ्राय आदा बिदिल' होननानै जायो नामा? बाजैजोंबो मोजां रायलायना बाजैया बेसे गाबगासिनो बेसे दुखु जागासिनो जोंबो न'खराव गासैबो जानो लोंनो सुखुलायाखै आनै गोमानायनिफ्राय मिथिसाराबा दा बहा दं जा टेनसन जागासिनो जोङो ओमफ्राय नों दख'नानो फैसानो बेफोरखौसो नांजादों। नानि आं मिथिया बुंखाबायना बाबाया बहा गोमादों आंहाबो दुखु दं फिसाला गोमानायनि आंहा मा दुखु गैया सानदों नामा? महरावसो दुखु नुवा जानो हागौ आंनिखौ गोसोआवथ' दंना। मिथिसार आबैयाबा बहा थांखो सोर लांखो सोर फिसा लांखो बेखौ मोनबा आंनि फिसालाखौसो लांदोंना बियो आंनि फिसालाखौ गवा नानि गवा जों थाबैनो दिहुनफिनगोन दे मिथिसारखौ बहा थांखोबा बाबाया आंबो बिराद दुखु मोनदोंलै नानि बुंनोसो हाया आं आंनि दुखुखौ। औलै आदा गांनैसो सावगारि दोनखानाय दंमोन बाबुनि बेखौनो नायनानै गाबफ्लांबाय थायो आंबा। नोंसोर हाजार नाजा अब्लाबो मिथिसारखौथ' मोनला आंनि फिसालाखौ बे सासेनि थाखाय बारा टेनसन दाजालै नानि सना। ओइ आदा अब्ला नोंबो थुदो जोंजों दायो जोङो पुलिस स्टेशनाव थांनो नागिरदों। पुलिस स्टेशनाव थाङा पुलिस स्टेशनावलाय मानो नानि जोंथ' नागिरगासिनो थाना लासैबाबो मोनखागोन सोरथो बहा लांनो हानो दिनै। बेबायदि जानाय नङालै आदा जों नागिरथारनांगोन बाबुखौ पुलिसनो खोन्थाबा बिसोर बांसिन मोजाङै थाबैनो दिहुननो हागोन ना बै सिखावखौबो। आंथ' मोननाय मोनबा बेखौ एकदम बारे जा सोबासिन सोबाखागौमोन आदा। थोद हामगौ नानि बेबायदि बुंनो। दे आयै सानैबो आइखौनो बुंदों आङो मानोथो एना एनि दावराव दावसि जाबावनो। जोंलाय मा दावराव खालामो गावसोरसो सुरु खालामग्रोयो सिगाङावबो खनले बारेनो। दे जायख्लं बेखायनोथ' बुंदों आङो दायो गासिबो बावगारजोबदो मा जादों मा थादों एबारनिफ्राय गोदान सुरु माबाफिनदो दे। मानोथोलाय रागा जोंना बिदि थाबाय थानो नङा होमबा गावजों गाव रायलाया माया रागा जोंफबनानै थाबा बोरै जालायखो? थारैनो बिहामजो आरो जोंजोंनो गोरोन्थि जाबाय जेला। ओमफ्राय जुलियायै आफा नोंसोरबो जायख्लं आरो आइनाव निमाहा बिफिनदो जाबाय आरोना जोब्बाय आरो माथो बेखौलाय सिखावाबो हमजाबायना दा गोरोन्थिबो जाबाय जेला निमाहाथ' बिलायनांगोन ना आइमोनखौबो दुखु होनाय जाबाय जेराव। इमि बाबु जायख्लं आं नोंसोरनि सायाव गोबां गाज्रि माबा बेबहार खालामफ्लांबाय आंजों जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय आं बुजिनानैबो साननो हनो हायासै साननांगौ समाव आंनि बुद्धियानो बहाबा गोमादोंमोन जे आं बेफोरबायदि सानफ्लांदों न'नि गथ'फोरखौनो। आंखौ आरो नोमथैखौ गाज्रि मोनबाय दाथासै बाबु इमि जोंखौ निमाहा होदो हायोबा। ओरैनोथ' नोंसोर दा बेबायदि सिखावखौ हमनो हानायखायसो थुनथुलिया नङाबाथ' नोंसोर जोंखौनो दागो फोनांबायमोन माथो दा निमाहा बिनानै बैफोर माबाखौथ' लाफिननो हायाना नोंसोरो। नंगौ बाबु जोंनि बै दुखु होनाय दुखु मोननाय बेफोरो मा आरो मादै दादै दासो बुजिनायखायसो बुजिनाय नङाबाथ' नोंसोर जोंखौ एसेबो फोथायाखै माथो। जोंथ' नोंसोरखौ निमाहाबो होनो हागोन दे होगोनबो मानो होआ जानो जोंनि गोसोआ एथ' नोंसोरनि बायदिथ' नङाना बबेबा समाव गाज्रि मोनथाबथारनानै थानाय नाथाय आरो गोसोआव लाखिजे नोंसोर बारे खनसे नङा खननैफोरानो जाखाबाय आरोबाव बेबायदि जोंखौ जेबो दुखु दाहोसै जागोन दे इमि जों गोसोआव लाखिगोन जे आरो बेफोरबायदि जोंजों दा जाथों। दाथ' जोंखौ निमाहा बिबाय दे नाथाय आदा मेहेर दंबावो ना बेखौबो थांना नोंसोर निमाहा बियो बेनावबो मानोना नोंसोरजों गोरोन्थि जाखादों। औ आइ आरो आफा मेहेरखौबो निमाहा बिथारनांगोन मानोना बेस्राखौथ' जा माने गोसोआव दुखु मोनबायना बियो आरोबा मा सानखो रावनिबो फन हमखाला बियो
बेखौथ' मिन्थिखायोआनो नोंसोरबो माबायदि। जागोन दे बिहामजो। आबा मेहेरखौबो मोनथिखायो आङो। साना हौवा थारैनो जोंजों बिराद गिदिर गोरोन्थि जामारदोंलै इमि। बाबु, जों नोंसिनि निमाहा होनायनि लायकथ' नङा, थेवबो जोंखौ निमाहा होदो। औ, बिगोन जों बेनावबो निमाहा आरो लाबोफिनगोन आबाखौ। आंखौ बिमाखौ बिफाखौ गाज्रि मोननानै थांदोंना। मोनखासिगोनथ' आरोलै मादै। दा नोंनो फिसालाखौनो फोथायासै। आंथ' माबा जाबावबायसो। बेलेग बायदियासो जाबावबाय। नाथाय आदा मेहेरा, बेथ' फिसालाखौनो नोंसोर बेबायदि खालामदों। थोस। नोंसिनि आखलफोरानो गेदेरफोरासो जोंखौ फोरोंनांगौ, नाथाय नोंसोरसो उल्था फाल्था बेबायदि सन्देह मालायनि खोथा लानानै जोंखौसो फिसाफोरखौसो बेबायदि सानो आरोना। बेफोर गोरोन्थि मादै आदै। आरो नेक्स्ट टाइम गोसोआव लाखिदो ना, बेबायदि दाजाथों। जोंहाबो बिराद दुखु मोनोब्रा। ओरैनो आफा गैखाया बिनि सायाव नोंसोर जोंखौ बेबायदि इल्जाम लागायोबा न'नि जानानै लाजिथावबो आरो दुखुनांथावबो। मानसिफ्राबो खोनाबा माथो सानगोन। थारैनो दे जुरि, आबाया बिल्कुल थिगखौनो बुंदों। अब्लाबो दे, बे खेबसेखौ आरो जों निमाहा होबाय। आंहा रायलायबाय थानो सम गैला आरो थांसै। दे अब्लालाय गासिबो थिग जाथ'बायना आयैमोन। एबार रावबो दुखु दाजासै दै, आरो गावजों गाव सन्देह माबा माबि सानलायलाबायनो नांला। बिखुनजो थेंक इउ आयैमिनाव निमाहा बिफिननायनि थाखाय। निमाहा गोरोन्थि जाबाय जेला बिखानांगोनखा। रावबो निमाहा बियोबा लाजिनांगौनि खोथा गैयाना, आरो रावबो गाहाय जानानै थाया। नंमारगौ दे बिहामजो। आबा मेहेरखौसो सानबाय थाबाय आं दायो। जुरि दसे थाना ओंखारदो नामा? जों थांना फैनोसै बिसिनाव। औ आफा थां दे। आङो फन हरदोंमोन, नाथाय हमखाला बियो, मिन्थिखायो। आंनिखौथ' मा रावनिखौबो हमखाला बे दा। जागोन दे, बिदिबा माथो नायबाय थाखो बिफा, ओंखारनानै थांसैबो। मोजाङै मोजां बुजायफिनबानो जाबाय बाबु मेहेरखौबो। ओरैनो गथ'आ बिदि नंथारा, फाल्थुबाबो। ओरैनो एसे दुस्थ'आ दुस्थ', थेवबो बिदि नंखायामोनहाय जुरि। नोंसोरसो एसे गोरोन्थि बुजिबायना दा। आंहाथ' बिदि जेबो माबानाय गैखायामोन, बिदि खालामगोन होननानै, बिदि खालामथावथाव होननानै। दे टेनसन लानाङा आयै, मेहेराबो जोंना मानिखागोन बियो। अबावलाय बेसे गोबाव रागा जोंनो हानो। दाथ' आसलि सिखावाबो थांबाय जेलाव, आरोलाय माथोबाव। आदा, मा नोंना रागा जोंनाय गैया नामा? बेबायदि सिखावखौ जाय नोंनि फिसालाखौ लांदों। बुनांगौ आदा बिदि मानसिखौ। नोंबो नागारनाङा, हाजासे बिखौ साजा होगोन मोनबानो। औ होगोन ना, आं थानायावलाय मानि। आं बुगोन ना बिखौ, आंनो होगोन बिखौ, मोनथोंल' ना एसेल'। आंनि फिसालाखौ सोर लाङा बे। बेखायनोथ' बुंदों आदा, नोंबो दायो थफादो जोंजों। बाजैयाबो थांनो ओंखारखाबाय। नानि आं दंना, आं गासिबो नायजोबगोन। नोंसोरलाय मानो बिदि पुलिसाव थांलायनांगौ दे। नांथारगौ जायोबा गामिनि गावबुराबो दं, आं सावरायगोन ना। दे नोंसोर थांथ'बाबो जागोन दे। आंबो नोमबाजैखौ बिराद अननो ओंखारबाय नानि। बेफोरबायदि हालोदाव नुनानै आंनाबो बिखाया गावदों, आंनि फिसाला गोमानायाव। नैबे बिखाया बिराद गावना दोरफो दोरफो खामलिगासिनो। बेखायनोथ' आदा, आं साजा होथारगोन बिखौ नागिरनानैबाबो। आं थांगोन, आं रावनिबो खोथा मानिया। बाजै आं थांगोन, नों थाङाब्लाबो जेबो नङा दे। ओरैबाबो नों माब्लाथो मोजां सिरियास जायो। जेब्लायबो खोथाबो खोनासंखाया, बाजैनिखौबो एकदम केयार खालामबाय थाखायो। दा फिसाला गोमानायावबो नुदों, मासेबां थान्दा नों आदा। नोंजों जेबो जाला आदा, नोंखौ आरो आसा खालामनानैबो लाब गैया। ओइ नानि, आरे र'लै नानि र'। आरे नों दाखौ फोथायनाय गैयालै नोंसोरो। एकदम जाबाल' जादों होनो। दा बिदाया एसे गोसो सिङाव दुखु थानानैबाबो एकदम गासैबो कन्ट्रल खालामनो नागिरगासिनो। बुजियालै। बुजिथारा बिदाखौनो एसेबो। मिथिसारखौलाय नागिरबालाय बहा मोनबावनोब्रा, बेबा बबे जायगायाव सौहैखो। आंबो मिथिलालै। फैसा दं होननानै बारा दिन्थिजानाय नङालै हलेबा, सन्देह जालायलांगोन आंखौसो। आरो हमना मोनबा एसे खोथाया बेलेग जागोन ना। बेखायनो आंबो बिसोरजोंनो ओंआव ओं होनफानांसिगोन। ओहोबा ओहो, आंनि साइडजोंल' जानानै थाबा जानाय नङा। आंबो थांफानांगोन दा आं पुलिसाव। आयै, डक्टरा बुंदों नोंखौ मोजां रेस्ट लानो थाखै। एबारनिफ्राय आरो गोसोआव लाखा, बे लोंनाया दा लोंखा, आं नुनांगौबाथाय बुख्रुबखागोन आं जायगायावनो। जागोन दे आबा, बिमाखौ माबा मोनसे जाजानो गिथारो न' नोङो? माबा मोनसे जाजानो, आरो आंहा दंआनो सोर देनाय नोंनि अनगा। दङना आबा बेलाय, नोंनि बिमा जुलियाबा बेसेबां अनो नोंखौ, नोंनि आफायाबो अनो। माबा मोनसे जाब्लाबो आंहा खुनु जेबो टेनसन गैयाहाय आबा, मानोना नों बिसोरजोंनो बेसेबांबा हेपियैनो थाखागोन ना। आंगो जाखायोलै आयै, रावबो बिनि जायगाखौ लानो हाखाया आंगोनिखौ। मालाया मालायखा, दसेयावनो आंखौ बायदिसिना सानखायो। जाम्बा
मा सानखो आं माबा मोनसे जायोबाथ' आंथ' माबा आरामसेयैबो थैलांनो हागोनहाय आबा एकदम सिरि थानांगो बांद्रायबा बिराद रागा जोङो आं आयै बिदि दाबुं आंनिफ्राय बांसिनसो मोनखायो बिमा जुलिया होमबा आरोलाय अब्लाबो बिमाखौ बिहा बोरैबा गिथारो अननायफोरालाय सायावबो जानो हागौना आयै माने आंनि आइनि अननायानो एसे आलदाखा बिमाया बिमा गुबुना गुबुनखा आइ जुरिनि अननायालाय मा जानो अब्लाबोथ' बे आंनि असे आइ नङाना हागोन दे आबा जोंहालाय बिमा फिसा सानैजों खुसिखाना औ ओमफ्राय नों मानो सिखारबावखो देनाय दसे रेस्ट लाबावदो बुंखादोंमोन आङो दासो फैग्रो आरो जिरायबावबायसो नों उन्दुनांगौसो नों आयै ओइ आबा बिदि बेमारिसिमसो जालांगोन माथो दे होमबा ना आयै मोनसे जायगायाव थांनांगौ दं नों थाथ' दे नाथायबा बेसे गोबावथो जागोन आबा दे थाब फैबानो जाबाय जेरावखि थाङा नोंनिनो बे फैसा लानायखौ एसे हैनांगौ दं आयै नाथायबा मारै मोनखो आबा फैसाखौ नों मारै जगार खालामखो एसेबां थाबनो खम समाव गैया आयै बिराद बुरजा मानसिनो हरनांगौ दङ फैसायानो थोस्लाबजोबा सानैनोल' हरनो हासिगोन एसे एसे ओमफ्राय नोंबो मानोथो बेबायदि दाहार लानांगौब्रा जोबनोनो थांलाना दाहारानो जोबला आयै नोंखौथ' जेनथेन न'आव लाबोबाय नाथाय अब्लाबो मुलि बायनाय माबा माबि गोबां थांबावगोन ना आयै बबेनिफ्रायथ' मोननो देनाय आयौ ओमफ्राय सोरां आंखौ नायफैलायथाराखै होमबा आबा आं सोरांखौसो हरदों नंदों बे न'आव गाहैलालै आं आयै आरो बे न'नि मानसिफोरनि नामखौबो बारा दाला आंनि सिगाङाव आं ओरैबायदि जोङो मा नाथाय मानो आबा आंखौ नों बुंहराखै जे आं हस्पिटालाव दं होननानै बे न'नि मानसिफोरा आयै बै न'निया नोंनि फिसायनि न'नि मानसिफोरा आंखौसो उल्था सिखाव हमदों मिथिगौना नोङो फैसानो माबा सनानो आंखौ एथ' बिदि सिखाव हमदों बिसोरो मा नाथाय आबा नोंखौलाय मानो बेफोरबायदि सिखाव हमनांगौ जाखो बिसोरलाय आंनि फिसाया माला खावफेरा बिदि आरो सोर नोंखौ सिखाव हमनाया आबा हो नोंनि फिसायजों आरो बे नोंनि हिनजाव गोदाय दे सान मोजां बोर लाखा आइनिखौ जाहाथे नोंनि माबा जेराव थांनो नागिरदों बे गासिबो मोजां जाफुंनायनि आयै आं बिदिबा थांथ'नोसै दे आबा साननायफ्रा गासैबो जाफुंबोजोबथों जेराव थांनो नागिरदों आंहा अब्लाबो अबेबा थांनो होनबाथाय गोसोआ बोरैबासो मोनखाङो थेवबो दे आबा नोंनि गासैबो साननाया जाफुंबोजोबथों जागोन दे आयै बारा गोजानबो नंखायाना खाथियावसो थांगोन दां आंलाय आगे दसेबाबो एसे बोरैबाथ' मोनो देलै आबा हानुमानालाय बिदिनोखासै बबेबा गोजानाव थाहैथारसिगोन बायदिखा औ ओमफ्राय आयै दा मेहेरमानाव थांनो होननाया थांगोन दा औ नै ओंखारनोसैयानो जोङो बेखौनो नोंबो ओंखारलांसिगोन होननायखाय एसे माबादों थाथ'दोंमोन आरो दा नोंबो ओजों थांबा जोंबो ओरै थांसै ओमफ्रायथ' आबै आलासिखौ जों माने आं दहाय दोनहैगोन होनबाय गावनो थांबायलै दुखुबो मोनबायना बियो गोसोआव गाज्रिबो मोनबाय माथो खालामबावनो आरो आबा जों दोनैनो होननायखौ गावबो मानियासैबा दा जेबो नङा जेबो सिन्था दा खालाम होनदों अब्लाबो नोमफाया टिकेटखौ दाननानै हरबाय आरो गारिखौलाय माबा बैनिफ्राय रायलायना हरखाबाय गावबो नांला होनबाय थाबाय नालाय बेबायदि जागोन होननाबो सोर मोनथियोमोन ना आयै हलै सान दाबो आबैया खम गाज्रि मोनलांबाय अब्लाबो नों सोर जेबो दा सानसै दे आबैयाबो बुजिखागोन जोंबो बुजिखागोन ना औ थुनथुलि दा फिसौलायानो बिदि गाज्रि ओंखारबायबा आदाया बेफोरखौ गोसोखांबाय थाबा खर' गरमसो मोनसैलै आबा माने बे सासेनि थाखायनो बेसेबां दसेनो दावराव जाबायना गथ'खौ एसे मोजां नंदोंमोन आङो दाना बेफोरबायदिसो ओंखारबायबा मा बुंबावनो बेनि थाखाय फिसालाफ्रासो दाय हमजालाय लांबाय आं आबा मेहेरनावबो निमाहा बिहैथारसै र' दे होमबालाय आयै ओमफ्राय नै आबा बे ट्रेनफोराव बारा जाला लोंला खालामनो दे आबा दे बै नै बिहामजोआ माबा टिफिनाव दा माबा माबि जानाय हरफाथोंसै औ आबा मोजां टेक केयार दे आरो फन खालामबानो जाबाय एनि प्रब्लेम माबा मोनसे उसुबिदा मोनोबा जागोन दे आयै ओमफ्राय आंथ' ससे थांफाबावखागोनसो दे बिहामजो आरोलाय मोजाङै मोजां थांदो आबा मोजां देनांफोर साख्रिफोरा जामारबायोबाथ' मोजांनि खोथासै नङा होमबा बेफोरखौबो नाजानांगौबोहाय बोरैथो न'आव थाबाय थानोसै बेखायनोथ' आंबो बुंखादोंना आयै जेबो नङा थांजायो नाजाजायो बेफोरो होननानै औ दाथ' आरो माबा नङा माबा मोनसे खालामखानांसिगोन ना दे मोजाङानो आबा नोंनि साननायफ्राबो जाफुंजोबथोंल' गासैबो जगारफोरा खालामहैखादो दे माबाफोर बाखि दङबा दा हाखु दाखु जाबा आरो जाजोबखाबाय दे आयै दा ओंखारलांनांसिगोन दसे थानानै दे अब्लालाय आबा फैदो सान ओंखारखादोसो नोङो ओमफ्राय दा बै आसारखौबो लांफानो ना नोङो आं दहाय आइया बर'नानै दोनखादोंमोन
हरफानोसै आङो दा जालांबानो जाबाय। आसारफोरखौ हराबाबो जासिगोनदांलै ओजोंबो जाहैखागोन ना माबा माबि। अबाव बाहेरानि बुस्थु जालाबायनो नोङो उदैफोर गाज्रि जानो मानो आरो खर' सादों होननो नोङो नोंहाथ' खर' सानाय दंलाबायो। जाबाय बायो नामा जायालै। गोसोखौ एसे गाज्रि मोनबाय थाबायलै ना जुरि। दे बिफा माथो गाज्रि मोनबाय थानोसै। मोजाङै थांनानै आबाजों मोजां रायलायहैनोसै। बेनोथ' दा बुजिबाथ' बुजिबाय मोजांनि खोथा नङाबाथ' अख्रा नालाय फिसालायाबो। बुजिगोन दे सोरां आं निमाहा बिगोन ना जोंजोंसो गोरोन्थि जादों नालाय। आंखौ माबायदि दाय हमदों बे फिसाला गदायखाय जुरि ममा मोनथिगौ नोङो? आरे आयौ बिसोरनोखा बे सिखावानो लागावबाय जोंखौ जायख्लंजों आंजोंखौ दसेल' जिरायदोंमोनब्रा जों बिसिनि रुमाव। बाबरे बाब सोर खावखो बाला जोंखौसो सिखाव लागावबाय। आफायाबो ओरै जालायथारो। आबा फैसा नांगौबा बिना लानांगौमोन ना मानो बेबायदि खावनाय? थोस बेबायदिखि जायो नालाय फिफायाबो फिफा। जोङो लाङायै जोङो नङा गारा बिदि दाय हमजाबा सोर जोङा जानो सोर फाग्लाया जोङा जानोब्रा बुंनायसाय। आंनि फिसाखौ एथ' बिदि खालामदों थांनाङा आबा बिसिनि न'आव आरो बिदि थांनांला नोङो। आंथ' गोदोबो बादा होखायोमोन नाथाय जुरिया एसेबां अनो हिसाबै आं नोंखौ थांहोयोमोन। आंनि फिसाखौसो बिदि दाय फोनांदों। गाहैनाङा आबा नाङा दे जोंनो रावनिबो फेमिलिखौ नाङा फैजानोबो लुगैया जोंबो थांनो लुगैला। ओमफ्रायथ' आयै आं बाइकखौ फानबायलै। बे बाइकनि फैसाजोंनो आङो खावसेखौ जेसेबां हायो आं दाहाराव हरबाय आरो नोंनि हस्पिटालनि बिलखौबो होबाय बाखि आरो मुलि बायनो एसे दङ। मा बुंदों आबा बाइकखौ फानबाय? औलै फानबाय आङो मालाब आरो दोननानैबो जेराव फैसानि एथबां गोनांथि जादों खामानिसो फैदोंथ' जेरावबो गाराखै बेलेगाव। न'नि दं होननानैबो सोरनाव थांनोलै आयै सोरबाबा सिखावनो आरो मामायाथ' जोंनि धोन सम्पति गासिबो लुथिनानैसो गावहा राज खालामगासिनो होमबा। आरो न'नि होननानै सोरनावबा फैसा बिनो थांलाय नों दानो सैमा बायदिसो बाहायजागोन मिथिगौ। नाथाय आबा मानोलाय फानखो माबा मोनसे जागौमोन दा। मा लाबलै आयै दोननानै नोंखौ मानिफ्राय नायगोन आङो नों माबा मोनसे जायोब्ला। दाथ' नोंनियाव खामानि फैबायना बाखि आरो दाहाराबो गोनां जाबायना दा हरनांगौ केस बुंबोबाय थानाय बेलाय नोंबो मालाय बहानिफ्राय हरख'नो हानोलै। सरि आबा आंनो थैगारबाबो जागौमोनहाय अब्लाबो बिदि जानाय नङामोन ना आबा। आरो बिदिसो होनबावदों नों आं मा बुङामोन नोंखौ नोंल' मोजां जाना बाखि आंनो जेबो नाङा थाथों आयै जेबो गैयाबा बरजाया। दाबो मोजाङै हामजोबाखैलै नोङो गावखौनो गाव हामबाय होननानै जानला मोनला खामानिबो मावलाबाय थानांखाया आरो बे लोंनायनिफ्राय गोजान थाखा बेदर आरि ना आरि जेबो मोनजाथ'वानो दाजाथ'खा जेबो। जागोन दे आबा। नों रेस्टल' लाथ' मिथिगौ ना एकदम फुरा मास मोनसेसो रेस्ट लानांगौ होनना बुंखादों। हेल' सनामोन गोबाव समनि उनाव दिनै नोंथांमोनजों रायलायलायबाय मेहेरा माबोरै दङ? दासान्दि रायलायनाय जाथ'थाराखैमोन जोबनायाव ओमफ्रायो दे होमबाना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। मोजां मोनदोंना मोनाखै बेखौथ' आं बुंनो रोंला अब्लाबो नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच थाबाय लोगोफोर। लोगोसे आरो जोंनि बावगार हायिखौबो गोदान एपिसडखौ होबाय लोगोफोर जायफोर नेनानै दङमोन नोंथांमोना नायनो हागोन। जोङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन लोगो नोंथांमोन आरो 50K जानो थांगासिनो नोंथांमोना बेखौबो नायनायजों लोगोसे गोदानै नायदोंब्ला मोजां मोनोब्ला लोगोफोर साबस्क्राइबबो खालामनानै होबो दे। 50K जानो थांगासिनो आरो 100नि एसेल' बारा नांथारसिगौ 100खौथ' आं मोनथिखागौ आंनि लोगो नोंथांमोना खालामनो हाखाथारो दे लोगोफोर एसे जर लागावबावदो 50Kखौ खुनुरुखुम खालामना होथारदो दे अब्ला जोंबो गोजोननाय मोनगोन। बावगार हायि गोसो दे लोगोफोर लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन नोंथांमोना नुफेराखैबा नायफेराखैबा लिंकआव थुनानै नायब्लानो नुनो मोनगोन आरोना। दे होमबालाय नेक्स्ट भिडिअजों थाबैनो लोगो मोनफिनथारसिगोन लोगोफोर। बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ। 100नि एसे बारा साबस्क्राइबार नांबावगौ लोगोफोर 100खौथ' नोंथांमोना खालामनो हाखाथारखागोन आं मिथिखागौ दे ना लोगोफोर जियानो जा थाबैनो हानाय मानि खालामना होथारदो साबस्क्राइबखौ थुलाबायनानै फैथारदो सनामोन। बेनिफ्रायथ' आरो मा फाग्ला जादोंथाय साबस्क्राइबखौ खायसे आरोना गासिबो नङा नाथाय खायसे माबा साबस्क्राइब खालामो दसेनो बोखारफिनो मा जाखो दे होमबा बियो बेबायदि खालामनो गोसो गैयाबा खालामनाङा आरोना लोगोफोर मा दसेनो साबस्क्राइबबो खालामो दसेनो आनसाबस्क्राइबबो खालामफिनो आसरितलै खायसे। दे अब्ला बाय बाय।